हादराव क'क्राझ जनता पार्टी मुंनि गोदान राजखान्थि जोनोम गोबां लाख लाख सुबुंजों अनसायजादों बे गोदान राजखान्थि दोलोआ थांनाय 16 मेआव जोनोम मोन्दोंमोन क'क्राझ जनता पार्टीआ सानब्रैनि गेजेरावनो 1.8 मिलियननि बांसिन सुबुंफोरजों अनसायजाबाय CJPआ बे राजखान्थि दोलोखौ अभिजित दिपके मुंनि 30 बोसोर बैसोनि सासे लाइमोना थांनाय 16 मेआव ससियेल मिडियानि गेजेरजों बेखेवजेनदोंमोन। बस्टन मुलुगसोलोंसालिनिफ्राय पोस्ट ग्रेजुएट खालामदोंमोन अभिजित दिपकेआ। भारतनि चीफ जस्टिस अफ इंडिया सूर्या खानआ भारतनि साख्रि गैजायै लाइमोनफोरखौ क'क्राझ एबा खांखमा एम्फौजों रुजुना बिबुंथि होनायनि उनावनो जागायदों गोदान दोलो क'क्राझ जनता पार्टी। जाउनाव जागायदों जेन जेडनि गोदान सोमावसारनाय। दासान्दि क'क्राझ जनता पार्टीआ हादरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो बांसिन अनसायजानाय दोलो जानानै फैदों। थारैनो भारतनि साख्रि गैजायै लाइमोनफोरा खांखमा एम्फौनि समान गुनाव दं नामा? बेनि सायाव मोनसे गिदिर सोंथि। जाउनाव भारतनि CJI सूर्या खाननि बिबुंथि होनायनि उनावनो क'क्राझ जनता पार्टीनि गोदान एन्ट्रि। मोनसे खौरां बिजोङा अभिजित दिपकेनाव सोंथि खालामो दि बेबादि ससियेल मिडिया केम्पेइननि सानस्रिया बबेनिफ्राय फैखो। बिथाङा फिननाय होदोंमोन दि भारतनि CJIआ आथिखालाव टुइटार एक्सनि गेजेरजों भारतनि साख्रि गैजायै लाइमोनफोरखौ खांखमा एम्फौजों रुजुना सोंखारिदों होनना खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो अभिजित दिपके बिथाङा। नमस्कार मेरे जेन जी जनरेशन के लेजी दोस्तों, सिस्टम ने हम बेरोजगार लोगों को कॉकरोच बोला है, तो हमने सोचा क्यों ना हम सब मिलकर अपनी ही पार्टी बनाए, इसलिए बनी है कॉकरोच जनता पार्टी। हम वही जनरेशन है जिसके पास डिग्री है लेकिन नौकरी नहीं, सपने हैं लेकिन सिस्टम नहीं। ये है कॉकरोच जनता पार्टी का संविधान। यहाँ जुमले नहीं सीधे वादे लिखे गए हैं। पहला वादा, रिटायरमेंट के बाद किसी जज को इनाम में राज्यसभा की सीट नहीं मिलेगी। दूसरा वादा, हर असली वोट सुरक्षित रहेगा, लोकतंत्र किसी का खिलौना नहीं है। तीसरा वादा, संसद और कैबिनेट में 50% महिलाओं को सीधा अधिकार मिलेगा। चौथा वादा, मीडिया सवाल पूछेगा, सिर्फ सरकार की तारीफ नहीं करेगा। पांचवा वादा, पार्टी बदलने वाले नेताओं पर 20 साल तक चुनाव लड़ने पर रोक लगेगी। लोग हमारा मजाक उड़ाते हैं लेकिन याद रखो, कॉकरोच कभी हार नहीं मानता। अगर तुम भी सिस्टम से परेशान हो तो आज ही कॉकरोच जनता पार्टी ज्वाइन करो। हम छोटी जाति नहीं, मेहनती प्रजाति हैं। कॉकरोच जनता पार्टी जिंदाबाद।